हेलो लोगोफोर जोङो दायो भुटान बर्डार सकि हाजोआव थांगासिनो दङ मोनहैनायसै नै नायलांनो हागोन बैनो ग्रीन नुहुरबाय हाजोआ आरो ओरैहाय ससे सानजाजों थाङोबा मोनसे मेला भुटान मोनहैगोन जायखौ जोङो सामजंखार होनो हाजोआ बेनो नै सकि हाजोआ बिराद मोजां लामाफ्रा नै पस्टारा सकि फाइनालि जोङो दायो सकि हाजो मोनफैबाय नायलांनो हागोन लोगोफोर नै बासनिफ्राय ओंखारगासिनो दङ जोङो दायो बेयाव माने पिकनिक जानोसै गोबां बेदरफोर दङ बेदरफोर लाना फैदों नोंथांमोना नुलांगोन फारियाव बेयो भुटान बर्डार सकि हाजो नोंथांमोनाबो बेयाव सोरबाफोर फैनानै पिकनिक जाफैनो हागोन नायनानै लादो नै लोगोफोर भुटान बर्डार सकि हाजोआव फैदों जोङो पिकनिक स्पटआ माने नोंथांमोनाबो फैयोब्ला माने पिकनिक जाफैनो हागोन आरोना जायगाफ्रा नायनानै बेनो नायलांनो हागोन आङो देखायगासिनो दङ जोंनि ब्रादाराबो फैदों नै मा रोखोम जायगाफ्रालाय मोजां जायगायाथ' दंफां सायख्लुम नोंथांमोननो देखायगासिनो दङ मोजां जायगा दंमोन थांला जोङो थेवबो बांखार दङ नै गाखोना थानो हागोन आरो गोजौआवहाय बांखार दंलायो हेल' लोगोफोर आङो दायो भुटान बर्डार सकि हाजोआव दंफैयो नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन नै जायगाफ्रा मा रोखोम दायो माने हाजोआव गाखोनायनि थाखायबो बेबायदि मोनसे सिरि बानायनानै होनाय जादों नोंथांमोना जुदि हाजोआव गाखोनो गोसो जायोब्ला माने बेबायदि सिरिजों गाखोलांनो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोनाबो माने मालाबाफोर फैनो गोसो जायोब्ला फैनो हागोन जायगाफ्रा बिराद मोजां सारि दै आरो जेरैथिंबो दंफां बागान आरो प्लेसफ्रा जिरायनो जायगाफ्रा बिराद मोजां नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै हाजो गाखोनो गोसो जायोब्लाबो माने बेबायदि सिरिजों गाखोनो मोनगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन आङो आरो माखासे जायगाफ्राव थांगासिनो दङ अब्ला नेनानै था लोगोफोर आङो माने माखासे जायगाखौ माने गिदिङो दायो जोङो हाजो दावखोलांगासिनो दङ लामाफ्रा नै नायनानै लानो हागोन साखाथियाव दङ दै दङ बाज्रुम बिराद मोजां जायगाफ्रा ओरैबायदि समायना सकि हाजोआ जेरैथिंबो दंफां लाइफां नायनानै लानो हागोन गाखोनो हायोमोनब्ला गाखोगौमोन जोङो थारमाने गाखोनो हाया ओरैबायदि गोजौ अन्थाइ गोजा बेखायनो गाखोनो हानाय जायाखिसै जोङो बैयावहाय गाखोनो हानायमोनबा मोजां जागौमोन नैबेयाव खारन जों गाखोनो हानाय नङा अन्थाइ गोजा बोरैबा गोलैयोबा हान्थुफ्रा दुलुगोन बेखायनो जों गाखोनाय जानाय नंला नायलांनो हागोन लोगोफोर दायो जोङो हाजो गाखोनानै मेंनानै जोङो माने जिरायनानै दंथ'यो आरो नायलांनो हागोन नै लोगोफोरखौ हाजो गाखोनानै मेंजोब्बाय बिसोरबो आथिं रुइबाय दा बे हिसाबैनो जोङो माने जिरायनानैसो दंथ'यो आरो नायलांनो हागोन लोगोफोर हाजो गाखोनानै मेंना दंजोबो ओरैनिफ्रायनो फैदों दैया नै भुटाननिफ्राय सिदा बोहैबोदों बै हाजो गोथां नुहुरनायखौ बारोबानो मेला भुटान बर्डार मोनो होनदों सामजंखार मोनो मेला भुटान बर्डार मेला भुटानाव टाउन दङ मेला भुटान दायो जोङो थांनाय जायाखिसै नायनानै लानो हागोन लोगोफोर ओरैबायदि दुगैलादोंना लोगोफोर नायना लानो हागोन नै बिथांमोना दैयाव गेलेगासिनो दङ बरिया बरियानो लोगोफोर फैनो हागोन माने हाजोआव माने फैयोब्ला माने दुगैनो हागोन आरोना आं माने गामसा लाबोनाय जायाखै नालाय होबायमोन आं इयाव नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन नायाबो ओरै दङ लोगोफोर बिराद गिदिर ना दङ नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन आरो
बरिया ओमफ्राय नायनो हागोन लोगोफोर दैबाज्रुम सखि हाजोनि बेरायफैनो हागोन बरिया fantastic सखि हाजोनि दैबाज्रुम बरियाल' लोगोफोर बेरायफैनो हागोन नै नायाबो गोगोम गोगोमल' दंखायो नै फैनो हागोन नोंसोरबो बेरायफैनो हागोन ओरैबायदि मोजां नै जायगाफ्रा ओरैबायदि मोजां नै दैया गुसुल' लोगोफोर फंबाय मा रोखोम मोनदों गोसोआवलाय गोसोफ्रा मा रोखोम गोजोननाय मोनदों दा सखि हाजोआव फैनानै बरियायै बेरायदोंहाय लोगोफोर सखि हाजोनि माबा स्लुइस गेट नोंथांमोना नायफैनो हागोन ओरैबायदि मोजां मोजां जायगा दङ नै नायनो हागोन दायो जोङो नामायलांफिनगासिनो दङ जि जायगायाव जोङो ओंखाम आरो बेदरफोरखौ संनानै जादोंमोन जों बे जायगायाव थांफिनगासिनो दङ जोङो हाजोनिफ्राय नायलांनो हागोन नै लोगोफोर सखि दैयाव दुगैफैना मा रोखोम मोनदों मोजां दा दैया गुसुना गुदुंरा आच्छा नायदो नै लोगोफोर हाजोसो खिन्थु मारै अयथासार ना दं दा आच्छा गोग्रोमलै दायो जोंना ब्रादार जिन्ज्रिया लागावगासिनो दङ बेदराखौ गोदागासिनो दङ नायनानै लादो मेजेम मेजेमखौ नोङो जाजोबखागोन दा दानिया मोनजानांगौल'लै आच्छा आच्छा थिग दङ एसे सखि हाजोआव फैनानै गोसोफ्राखौ सुख मोनदों दा बुंनांगौ गैला जेबो माने थांनो बाथावथाव आरोना आच्छा हाजोनिफ्रायनो औ ओरैबायदि मोजां माने सुदेम माने बिराद गुसु थान्दा आरो बिराद मोजां मोनथावथाव आरोना फैबायथाय थांनो बाथावथाव थिग दं दिला गोदाव मोनदों आरोना बिराद मोजां मोनदों जोङो बुक फैनानै आरो फैफेराखैमोन सोरबाफोर गोसो जादोंब्ला फैनो हागोन आरोखि औ दे दाउ लकेलसो दे फाराम नङा दा ने ब्रादार लकेलसो औ नायनो हागोन नै बयलार नङा जोबोद मोजां जानो आच्छा आदा दायो आदाया दे बे भुटान बर्डार सखि हाजोआवहाय पिकनिक जाफैदों दायो आदाया गोसोखौ मा रोखोम मोनदों दायो फंनैसो बुंनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों मोजां मोनदों आरो जोंनि माने बे बाक्सायावबो बेफोरबायदि जायगा दं जों मिथियाखैमोन जों दिनै फार्स्ट टाइम फैदों बे जायगायाव जायखिया जों मोजां मोनदों आरो जोंनि जायगायावबो बेफोरबायदि जे पिकनिक स्पट दं बा बेफोरबायदि नायथाव जायगा दं जों मिथियाखैमोन दिनै जोंना फंबाया जोंखौ लानानै फैबाय बे जायगायाव बे सिगाङाव फैदोंमोन दा जों मोजां मोनदों आरो बे जायगायाव फैनानै दा ओंखायनो जोंनि जायगानि मानसिफोरा बा बाक्सानि मानसिफोरा जोंनि गिदिरफ्रा बेफोरबायदि जायगाखौ डेभेलप खालामनांगौ बेवहाय जोंनि मानसियानो माबा मोनसे नायफैगोन गुबुन जायगानि मानसियानो नायफैगोन दा बेफोरबायदि नायथावना जायगाखौथ' गुबुन जायगानि मानसिफ्रा मिथियाना दा बेफोरखौ जेनेबा नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों सोरबाया मिथिगोन फैगोन दा डेभेलप खालामनांगौ जोंहा बहुद दं आरो बेफोरबायदि जों मोजां मोनदों जायखिजाया फैनानै दा गोजोननाय थाबाय आदानिसिम औ थेंक इउ लोगोफोर दाउखासि दैगावनो दाउखिनानै आयै थांखाबाय आदाया जे जानाया सानसे मोनजायो नालाय आच्छा जाबाय आङो औ मावना हो दे जाना हो औ खासियै मायै औ मोनावथ' लकेल गोजाखा औ औ
दे जादो होनदा आदा खाबाय गामलायावनो आच्छा माबासो दाउखासि आच्छा दाउ खासि जादों बोरमाखौ जायाखिसै नों बोरमाखौ आं जाया ए दे अमाखौबोथ' जायाखिसै अमाखौ एसे जादों ए दे जादो दाउखासि जादों आरो ओइ जानो जाय फाराफारि आं गायाखै आच्छा मावना होदो लागायबायनो दाउ बेदरबो अमा बेदरबो जादों बिसोरो नायना होदो मावबाय बेबो माबाय दाथ' पिकनिकआबो जाखांबाय ना मा बुङो लोगोफोर औ सुखि हाजोआव पिकनिकआ जाफैदोंमोन जोङो दायो जों न'हालागै थांफिनसिगोन थांनायाव जों गैयालाबो 10थासो जालांसिगोन ने ओरैनो 10ता 11ता गोजोननाय मोनदों दा ने आच्छा दे आलासिफोर सफैबावदों नालाय जोंहा आरो बिथांमोना ओंखाम जागासिनो दङ औ दायो बिथांमोना ओंखाम जाखांबानो जों थांफिनसिगोन दायो जोङो माने भुटान बर्डार सुखि हाजोआव पिकनिक जाफैनायनिफ्राय जोङो दायो न' फारसे थांफिनसिगोन दायो सानाबो हाबबाय जोङो थाङै मोनालांसिगोन ना मा बुङो ने औ खमसे खम जों हरनि 10ता 11ता बेबायदि जाहैसिगोन अब्ला जोङो दायो न'आव थांफिनसिगोन अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन बरिया दायो जोङो न'आव थांफिनगासिनो दङ लोगोफोर नायलांनो हागोन बरिया